guys, खुलुमबाय कामसर बसेन जाना फिन खिसबाय खबर गोसो बाथ्रा बारायनाय जाबाय दिनैनि टपिकआनो जाहैबाय सोदोब नांथाब आरो सोलासिंथिंबो गिबियावनो बयखौबो खुलुमनाय थाबाय स' टपिकआनो जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेक्टर थानानि सिङाव थानाय 1 नम्बर बुजिल गामिनि शंकर बसुमतारिनि बिसि माइसारि बसुमतारी 31 जानुवारि खालि हरनि 1 बाजियाव खारलांदों सोरजोंबा स' बेनि सोमोन्दै सावरायगोन जाथाया बेनोसै जोंनि बर' माहारियाव गोबां लासिंसिं आइजो माहारि माखासेया बिदिनो एसां गथ'फ्रानो देरलांबाय थेवबो बिदि खारलांदों स' बिथांनि परियालाव सिर्फ साबाल' दं बेनाव सानै फिसाला दं सासेया 13 बोसोरमोन सासेया 6-7 बोसोरमोन स' बेखौनो गारनानै खारलांदों सोरबा स' गोबां लासिंसिं खोथा स' सोरबा जुदि नुदोंब्ला बे कन्टेक्ट नम्बर होनाय दं बेयाव फन हरबानो जाबाय खबर होबानो जाबाय आरो लोगोसे बिथांमोननि गार्जेना एफआइआरबो होनाय जादों स' बुंनो थाङोबा बेनो जोंनि बर' माहारियाव बे जाथायफ्रानो जानो नाङा होननानै सानबाय थायो नाथाय गले गले जाबाय थायो स' बेनोसै माथो बुंनो जोंनि माहारियाव एसेबां गिदिर गिदिर गथ'फोर लानानै दा संसार जानांगौ गामियाव मोजाङै गावनि फिसायजों दा बे समावसो खारलांदों साननानै रायजोफोर स' बिनि फिसाया खोनासं इउटुब मोनसे निउसावबो होदों नोंथांमोन एसे खोनासंबानो जाबाय ओमफ्राय बिखौ आं न'आव नुफैदों आं बिखौ फोजाफैदों ओमफ्राय गावआनो सिखारनाय लोगो लोगो बे आंजोंनो उन्दुफादोंमोन ओमफ्राय आं भिर भार उन्दुनाय जायाखैमोन नालाय उन्दुनाया बांसिन ओंखारबाय बेखायनो आं उन्दुलांबाय बे समावनो 1टानिफ्राय बेखौ उनावहाय आं 4टा 5टासोआव आं सिखारनाय समाव लोगो नायो पालेङाव गैया मानसिया आंहा न'खराव दायो आं दङ आइ दङ जाहा बाबाया रुंसारि जालांबाय 5 बोसोर जाबाय ओमफ्राय जोंहा सानै दङ सासे दङ दिबाकर बसुमतारी बे 13 बोसोरसो जाबाय ओमफ्राय आरो सासे दंबावो हस्टेलाव दोनो बालिपारायाव बियो क्लास 5आव फरायो बेखौबो अननानै जोंनि न'खरनिफ्राय बियो बहा खारखो नागिरगासिनो दङ मोनाखै मैयाबो थानायाव एफआइआर होदोंमोन बेयावबो थांदों जों खिन्थु लोगो मोनखो न'आव फैफिननांगौ स' रायजोफोरा नुबाय दां गोबां दुखुनांथाव दुखु फोरमायदों बिथाङा नंगौ एसां गथ' गथाय देरनानै बिदि जेरै ससेयावनो बिदि सोरजोंबा खारलांबा मा जासिगोन नङा होमबा स' बयबो दुखु फोरमायगोन गावनि बिसि इदि खारलांबा स' सानै गथ' दंबावो गथ'खौबो अननाय गैया स' बिदि जुदि हाबा जानो गोसोब्ला हाबा जानांगौमोन एसां बोसोर जाबाय दा जुदि बिदि समाव 13 बोसोर गथ' जाबाय स' गोबां दुखु फोरमायदों बेखायनो आंबो दुखु मोनबाय जाहाथे बे ब्लगखौ जेसां हायो एसां शेयार खालाम हायोबा मानो कन्टेक्ट नम्बर होगोन नोंथांमोना खबर होबानो जाबाय जाहाथे मानसिखौ मोनो बिथांमोना मानसिखौ नागिरबाय थादों जों मोनबाबो लाखिगोन आरो जेबो नङा बिदि गोरोन्थि जादों होननानै स' गोबां साननो गोनां स' बिदि जाथायफोरा जों गोबां समाव जोंनि माहारियाव जानो नाङा होनबाय सानबाय थायो नाथाय गले गले जाबाय थायो स' बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि बर' माहारिनि माखासे आइजोफोरा मा जालांनो हमदों आइजोल' नङा जोंनि हौवाफ्राबो खम नङा एखे बयबो थ' गोबां समाव बिदि जागासिनो मालाय हारिफोराव गोबां खम नुयो नाथाय जोंनि माहारियाव गोबां बांद्राय नुनाय बायदि मोनो स' बेखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय आंनि चेनेल जानानै नोंथांमोना जुदि बहाबा नुयोबा प्लिज कन्टेक्ट नाम्बार खबर हो जाहाथे बिथांनि न'खराव मानसिखौ मोनो जाहाथे स' जेसां हायो बे ब्लगखौ शेयार खालाम नोंथांमोना हगारनाङा जाहाथे अब्लासो मोनगोन आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ हायोबा जेसां साबस्क्राइब खालाम जायफोरा गोदान फैदों
स' दिनैनि टपिकआ बेनोसै बारा गोलाव खालामला स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग